हिनजाव गोदाना आखायानो गैया नै लामबाय लांबाय नैबे आंनिसो दे गाइसमोन हिनजाव गोदाना नै नायबे आखाया बरा बरा दाउ बयलारनिखा आं बोसोरनिफ्रायनो लाखाया बेनो होनदां आं उन्दैनिफ्राय लाथ'वासै मा एलार्जि जायो नोंहालाय बोखाफ्लांबाय थायो अबसे खिला मा खिबा खि हाबनानै थाया ओंखायनो आं मुगैयो नोंसिनिखौ जानो ओंखायनोसो जायो नों जारा फिफा फैनायालाय मा जाखो सिख्लाफोर मोना ममिखौ जिराय होजागोन सिख्ला फैनो नागिराहाय बिदियाव दाना बिदिबाथाय मोजां मोनो जायालै जानाय नुवाखै आं दाखालि नांला होजोब्बायसो ओइसै बेखौ मादो आसुगुरजों मादो फोथा